दिनै आसाम सरकारा चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव जा बिटिआर आव गिबि खेबनि थाखाय केबिनेट मिटिं लादों। बे केबिनेट मिटिंखौ स्पेसियली बिटिआर नि जौगानायनि थाखाय लादों होननानै जोङो बुंनो हायो बा दुग्गांनो हायो। मानोना बिथाङा गुबुन गुबुन जिल्लायाव जे डेभेलपमेन्ट हरदों बेनिख्रुइ बांसिन जोंनि बे मोनबा जिल्लाखौ नोजोर होनानै 500 कोटि जोंनो होलांबावबाय। आरो बेनि अनगायैबो जाय बाथ्राखौ लानानै थांनाय 30 बोसोरनिख्रुइ बांसिन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर' थुनलाइ आफादा हांख्ला सिफ्ला जानानै बर' राव थुनलाइ हारिमुखौ जौगाहोनायनि थाखाय नाजाबोबाय थादोंमोन। बेखौ जोंनि दुखु दाहा जोंनि नाजानाय हास्थायनायखौ बिथाङा हमदांनो हानानै दिनै थाखो 11 आरो 12खौ बर' बिजोङाव फरायनायनि थाखाय जा डिक्लेरेसन बा राहा लामा खालामना होलांबाय बेखौबो जोङो हामबाय होननांगोन। 2 नम्बराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा जोनोम सान बेखौ फरायसा सान हिसाबै आसामनि मोनसे सान हिसाबै फोरमायथिनानै गालांबाय। बेबो जोंनि थाखाय दुग्गावथावना बाथ्रा। हेलौ लोगोफोर, आंनि बे गोदान मोनसे भिडिअजों लोगोसे आरो आंनि बे केएम अफ्लां इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायग्रोनानै लाबाय। थ' लोगोफोर, जोंहा दा गोजोनथाव खौरां। जोंहा आसाम सरकारा जोंनि बिटिआर सरकारनो जोंनि बिटिआरनि डेभेलपनि थाखाय जौगानायनि थाखाय 500 कोटि रां होबायनो। आरो नैथियाव जोंहा बर' फरायसाफोरा 11 आरो 12 थाखोखौबो बर' रावजोंनो फरायनो हासिगोन। आरो थामथियाव जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै बा आसामनि मोनसे सान हिसाबै जोङो फालिनो हासिगोन। बेखौ आसाम सरकारा डिक्लारेसन होखाबाय। बेयो जों बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो मानिजाथाव जाबाय। दा जोंहा मोनसे दुखुनांथावना बाथ्राया बेसो जाहैबाय, देग्लायनि बोसोराव आसाम सरकारा खेबसेयावनो गं 1710 सोरखारि फरायसालिफोरखौ बन्द' खालामनानै होबाय। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव लोरबां फरायसालिफोरखौ बिजेपि सरकारा बन्द' खालामना होबाय। दा आसामनि बबे बबे जिल्लायाव गं बेसे फरायसालिखौ बन्द' खालामदों होनोब्ला डिब्रुगड़आव गं 60, गवालपारायाव गं 89, गलाघाटआव गं 45, हाइलाकान्दियाव गं 59, जरहाटआव गं 182, कामरुप मेट्र'आव गं 94, तिनिसुकियायाव गं 50, सनितपुर जिल्लायाव गं 105, शिबसागराव गं 136, नलबारियाव गं 134, बरपेटायाव गं 62, बङाइगावआव गं 68, काछाराव गं 129, दरंआव गं 64, धेमाजियाव गं 89, धुबुरीयाव गं 56, नगावआव गं 90, मरिगावआव गं 148, करिमगन्जआव गं 49। दा सोमोनांथावना बाथ्राया बेसो जाहैबाय, बे फरायसालियाव मावबाय थानाय फोरोंगिरिफोरा मा जागोन, बिसोरनि सायाव सोरखारा मा राहा लामा लागोन, बिसोरखौ दायो मा खालामना दोनगोन, जों बेखौ रोखायै मोनथिनानै मोनाखै।